खुलुमबाय नोंथांमोना नायगासिनो दङ समनि रादाब दिनै बैसागोनि 1 खालार अदेबानि गोदान बोसोर दिनैनि नैबे खालाराव बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय दाङारमाखा गामिया थांनाय गोलाव साननिफ्राय गिदिरखौ मान होनाय आरो गिदिरा उन्दैखौ अननाय बे हाबाफारिखौ मावबोबाय थादों। दा बेबायदिनो देग्लायबो गुबुन गुबुन बोसोरफोरनि बायदिनो नैबेबायदि मान होनाय हाबाफारिया दाङारमाखा गामिनि दैमु गुदि फरायसालिनि नैबे फोथारावहाय जागासिनो दङ। दा बे हाबाफारिजों लोगोसे दिनै फुंबिलि समाव बाथौ थानसालियाव आलारि बाथि फोजोंनानै गिबि हाबाफारिखौ जागायजेनो। बेनि उनावहाय बैसागोनि मुङावहाय गोथार बर'नि आर'नाइखौ बिरहोनाय जायो। बेजों लोगोसे दाङारमाखा फोरदान लाइमोन आफादनि गौथुमनि फिरफिला बिरहोनाय जायो आरो लोगोसेनो आफा बोराइ बाथौनि बोरखौ सुंग्रि हरनानै बाथौनि फिरफिलाखौबो बिरहोनाय जायो। दा आं केमेरामैनखौ दिन्थिनो थाखाय खावलायदों नैबे दाङारमाखा दैमुगुदि फरायसालिनि फोथारावहाय बेबायदि गिदिरखौ मान होनाय उन्दैनो बोर होनाय बे हाबाफारिया सोलिगासिनो दङ। नैबेबायदि थासारि दिनैनि सानाव आं केमेरामेनखौ दिन्थिनो थाखाय खावलायदों।